लोगोफोर दाउ बेदर गोदागासिनो दं दाउ बेदर आलासिनो जानो नागिरदों बयलार गोदागासिनो बिखायाबो दं नै बिखा गथार गायदां लाखिजोबलै खय केजिमोन बेलाय सिनायबाय आबो खंखिनि गुमैया बिसोरनो बेनो सिनायबाय गायदां जोंहानो दावराव लोगोफोर खान्थाल फिथाइया मोनजासिगोन नै बोथोर गिबिनि औ थाइसेबाव खालियाव बोथोर गिबि जाजाग्रालै लोगोफोर जाजाहांबाय जाबाय जोंना बैनाया ओइ बाबुमोना खामानि मावग्राफोर सालि बानायबाय गाबोनथ' नङा मंगलबाराव जागोन जानाय लोंनाया सालि बानायबाय बाबुमोनानो खामावग्राफ्रा जिरायग्रा मा नाम मोनना नानि कनिका मोजां औ नै गुमैनि फिसाजों ओंखाम जागासिनो दं नै मा जादों नों ओंखाम मा जादों मा ओंख्रि दालि ओंख्रि माथो ओंख्रियानो गैया नै दे हायिन द' दालि ओंख्रि नानि बिमायालाय थांबाय नोंहालाय मा खालामदों बिखुनजोआलाय बोरै सिनावलाय हायिन मा दालि जावनायाव हाय फैयो बिलाय हाय गैया दालि जावदों नैबे आब' सोरबा भिडिअ कल रायलायदों साइज जाथारबाय माथो दाना खामब्रै खुमब्रै जालायलांबाय बिखुनजो जानाय साइज नङा आब'सो बुंलांलाबाय बिखुनजोखौनो सरि दे दालि जावनो नागिरदों गोजा गाबोन संगोरनि हाबानि थाखाय जोंहा सोलायनांगौ हाबानि मोसानांगौ दिजिलायाबो जायो थांगोन दालि जावो माथो नै मेथाइ सिन्दाय मेथाइबो थायो दालियाव आयौ जागारदोसैलै माबा खबाब जानांगौ आरामानो गिदिर गिदिरथारना गिदिरथारहाय बिदिया बारा थावालै फिसायासो मोजां जायोना हाबायावलाय माथो ना दाना बिदिखौ सोलियो हाबायाव गोथाव जायो बिदिया थोबावासो बेमोना ओइ नैबे नानिनि सानैजों एखेखा मोदोमफ्रा जाथ' नायनायल' जादो आजाया बोलो आजाया औ आजाया बहाय अबाव दे जादो दे बुरजा जा सिख्ला देरनांगौ थाब आरो सासे दंबावो आइयो नैबे आंनि बिबोनां बोथिसे देरसिनथार गैया न' सिगाङावसो ओंखाम जाखुमादों सिरि हिनजाव देरसिनखौ बावबावसै बयनिफ्रायबो देरसिनखौनो बुरजा जाबाय रायज्लायलांबाय साइसथार रायज्लायलांबाय लै बुरजा जाखो ओंखाम नांला ओंखाम नांला दे जाथ'
Jatuh. Buja aja. Deh. Buja aja. नै लाबोजोबखाबाय टमेट' फानलु सामब्राम सुमब्राम लाबोजोबखाबाय माइरं हाबानि थाखाय लाबोजोबखाबाय कफि बान्दा कफि दालि गय बेनो बिबाना बैथिना आयौ गेम गेलेग्राफ्रा पाबजि फ्रि फायार गेलेग्रा जोबलै बैनाय सासे फ्रि फायार खालि खर'गार जाखलै दाउथु बावहैमलाय नंगौ मोनाखै दाउथु बाहामोन लोगोफ्रा दाउथु बाहामोनलै बे गावफुजोब्बाय गबायमोन सिबाय गैला जिउआ सोरगोआव थांबाय ओइदिमोन नुहुरला लोगोफ्रा जालालै आंना बाइकआ बोरायथारबाय उन्दुगुर जाब जुब बाइक लासाबबायमोनलै जाथारला मा ओंख्रि आबै गैया बेयो जोंना बेदर एवनो नागिरदों दाउ बेदर लोगोफोर आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम शेयार खालाम कमेन्ट खालाम साबस्क्राइब खालाम बाय बाय